बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बारदै सिख्ला स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव गला गामि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय ट्रफिजों लोगोसे रां बान्था जोलुर बादायलायनायनि फाइनाल मेचआ थुंगेबाय। फाइनाल मेचखौ बाथाबारि दावगालु स्पर्ट्स क्लाब आरो खासिबारि जोहोलाव फुटबल क्लाबनि गेजेराव जानानै थाङो। बान्था दानहोगिरि सेथि बान्थाखौ होदों रुपाराम गयारी आरो अनिल सयकेया, नैथि बान्था होगिरि चक्रधर स्वर्गियारी, साबसिन गेलेगिरिनो बान्था होगिरि दीपक गयारी। बे हाबाफारियावनो जोलुर गेलेनायनि सिगां आरज हान्जानि मेथाइ गलागामि आरज हान्जा आरो खलबारि आरज हान्जाया आरज गाबनायनि गेजेरजों बेखेवदों। जोबोद नारा-नाथा जुजिलायनायनि गेजेरजों जोलुर गेलेनाय बे जोबथा गेलेनायाव बाथाबारि दावगालु स्पर्ट्स क्लाबआ 3-2 गलाव खासिबारि जोहोलाव फुटबल क्लाबखौ फेजेनना देरहासार जानो हायो। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों 2 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मोसाहारि, माननि आलासि बाहबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आलाराम गयारी, बाहबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डमरुधर बसुमतारी, समाज सिबियारि कालीचरण बसुमतारी, मेलन बसुमतारी, नरेश्वर बसुमतारी, कमल उपाध्याय लोगोसे गोबां मेलेमजिबिफ्रा बाहागो लादों। बे समाव आङो बाक्सा जिल्लानिनो गोबोरधना थाना मानास गलागाव बे गामियाव दिनै थांनाय 14 आगस्टनिफ्राय भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि गलागाव बारदै सिख्ला स्पर्ट्स क्लाबनि बे गेलेग्रा फोथाराव जोङो गासै रायजो राजानि हेफाजाब लानानै ओनसोलनि गोरों गोरानि हेफाजाब लानानै बोसोन लानानै दिनै जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो दिनैसिमहालागै 6 सेप्तेम्बरसिमहालागै जोङो सालायबोनानै दिनै जोबथा सानाव मोनफैबाय। दिनैबो बे फाइनाल मेचआ दिनैबो मोजाङै मोजांनो जोङो खालामनो हाबाय। बयबो रायजो राजानि हेफाजाब आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनि रेफ्रिमेन लाइन्समेन लोगोसे जोंनि बारदै सिख्ला स्पर्ट्स क्लाबनिनो सोद्रोमा लाइन्समेन रेफारिमेन लोगोसेयै ओनसोलनिनो गोरों गोरा उपदेष्टाफोर आरो जोंनिनो सालबारि समष्टि 21 नं सालबारि समष्टि बिथां जय मोसाहारि सार बिथांनि गाहाय आलासि महरै नुजाथिनायाव आरो माननि आलासि गोबां नुजाथिफैनायाव दिनैनि बे जोबथा सान फाइनाल मेचआ दिनै गोजोनैनो जोबनानै थांबाय। बेवहाय जोङो बे गेलेनाय बादायलायनायनि सेथि बान्था, नैथि बान्था आरो बेस्ट प्लेयारनि बान्थाखौ जोंनि ओनसोलनिनो जोंहा बिजनेसमेन रुपाराम गयारी आरो अनिल सयकिया बिथांमोना सेथि बान्थाखौ होदों 7,000 रां आरो ट्रफि आरो नैथि बान्थाखौ होनाय जादों जोंनिनो ओनसोलनिनो खोबसिनपारा गामिनि सिमलागुरि रेभिनिउनिनो बेन्दोंआव थानाय चक्र स्वर्गियारी बिथाङा डिफेन्सआव खामानि मावो। बिथाङाबो जोंनो नैथि बान्था हिसाबै 5,000 रां आरो ट्रफि बिथां जोंनो दान होदों आरो थामथि बान्था बेस्ट प्लेयारनि थाखाय जोंनि हालामनिनो खान्थालगुरि गामिनि बिथाङा गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथाङाबो दीपक गयारी बिथाङा 1,000 रां बेस्ट प्लेयारनि थाखाय बिथाङा बान्था होनानै जोंनि बारदै सिख्ला स्पर्ट्स क्लाबखौ दिनै रायजो राजानि गेजेराव दिनै जोलुर गेलेनाय बादायलायनाय दिन्थिफुंनो थाखाय खाबु होदों, जोंखौ बोसोन होदों। बेफोरबायदि खाबु होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। लोगोसे डिस्ट्रिक्ट आरो जोंनि बारदै सिख्ला स्पर्ट्स क्लाबनि बेन्दोंआव थानाय रेफारिमेन लाइन्समेन लोगोसेयै जोंनि दिनैनि बे गोजोन गोथार हाबाफारियाव गोख्रोङै 2 हानजाया गेलेदों। बे जाबाय खासिबारि जोहोलाव क्लाब आरो बाथाबारि दावगालु क्लाब। बिसोर 2 गोख्रों हानजानि गेजेराव दिनै फाइनाल गेलेनाय हाबाफारिया गोजोनैनो जाफुंलांबाय। दिनै बेयाव गेलेनायाव खासिबारि जोहोलाव क्लाबा 3 गल होनाय बाथाबारि दावगालु क्लाबा 3 गल होनाय जादों आरो खासिबारि जोहोलाव क्लाबा 2 गल होनाय जादों। दिनैनि बे फाइनाल मेचआव बाथाबारि दावगालु क्लाबानो दिनै देरहानो हादों। दा बिथांमोना सेथि बान्थानि मोनगिरि बा सेथि बान्था मोननायनि जयगथा जादों। नैथिया जाहैबाय खासिबारि जोहोलाव क्लाबा। दा बेनि गेजेराव जोंहा बेस्ट प्लेयार सायख'नानै दोनखादों। जों बिथांनोबो जोङो दा मुंखौ मख'थ'नाय जायाखै बेस्ट प्लेयारनि थाखाय
जोंहा सायख'नानै दोनखादों जोंनि माननि आलासि बिथांमोना बेस्ट प्लेयारनि थाखाय सायख'नानै दोनखाबाय दा जायखिजाया दिनैनि बे समाव आङो बयबो रायजो राजानिसिम जोंनि बे जोलुर गेलेनाय बादायलायनायाव जिमानखिनि जागायनायनिफ्राय दिनै जोबजासिम रायजो राजानि हेफाजाबै माब्लाबा जोङो लाइनाव क्रस खालामनानै आग बारायनानै जिरायनायाव गोबां खाब्रां खोथाजों बुंफ्लांनोबो हागौ बेफोरनि थाखाय रायजो राजानिसिम निमाहा बिनानै दिनैनि बे आरो लोगोसेयै जोंनि दिनैनि बे गोथार समाव गाहाय आलासि हिसाबै MCLA सार नुजाफिननानै आरो बासबारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो गोबां माननि आलासि नुजाफैनानै दिनैनि बे गोथार सानखौ मेहेर गोनां खालामफैनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर लोगोसेयै जोंनि दिन्दांपारा गामिनि आरो गलागाव गामिनि बाथौ आर'ज हान्जानिफ्राय बाथौ आर'ज खननानै हारि जांख्रिथाय धोरोम जांख्रिथाय आर'ज मेथाइ खननानै आरो मोसाखावरि उन्दै उन्दै हिन्जावसाफोर मोसानानै रायजो राजानिसिम दिन्थिफुंनानै गोजोन होनायनि थाखाय बिसोरनिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो इयुनाव दिनैनि बे समाव आं बेखौनो बुंगोन जे रायजो राजानि हेफाजाबजों बोसोनजों आरो जोंनि ओनसोलनि गेदेर गेदेर दैदेनगिरि नेताफोरनि आरो मुरब्बिफोरनि हेफाजाब बोसोन मोनोब्ला जों दिनै जाबायदि खेला गेलेनाय बादायलायनाय होदों बेनिख्रुइबो इयुनाव जोङो देरसिन जोलुर गेलेनाय बादायलायनाय होगोन होनो मिजिंथिबाय लोगोसे आं बेखौ खावलायो जाहाथे बे खेलाखौ जों होनायनि गुबै थांखियानो जाहैबाय बे ओनसोलनि उन जोलैफ्रा जाहाथे खेला गेलेनानै माबा मोनसे गावनि आथिङाव गाव गसंनो हानाय जाहैयो आरो फरायनायजों लोगोसे जोंनि गेलेनायखौबो लांफायो गिदिर मानसि जानो हायो जेरै दा हलिचरन बर'आ जाहाथे जोंनि हारिनि आरो हादोरनि नाम खामायनो हादों लाबोनो हादों थिग बेफोरबायदिनो जोंनि उन जोलैफ्राबो जाहाथे जानो हायो गावनि आथिङाव गाव गसंनो हायो बे उद्देश्य लानानै दिनै गोबां गथ'आनो मोनबो गेलेनाय बादायलायनायाव लेखा फरायाव गद गैयै जालांनायखौ जों नुनो मोन्दों गोबां ड्राग्स बिरि सिगारेट बायदि गाज्रि जानाय लोंनायखौ गोसो होनाय नुदों बेखायनो बैफोरो जाहाथे गैया जाथों खेलायाव गेलेनायाव बादायलायनायाव आरो लेखा फरायाव मुखुब जाथों होननानै बै गाज्रि बेसादखौ लानायनि जानायनि सम दा मोनथों गेलेनायफ्राव मुखुब जाथों आरो गोबां गेलेगिरि बिथांमोनजों लोगो सिनायज्लायनाय गोजान गोजाननि गेलेगिरिफोरजों सिनायज्लायनाय गोजोन खौसेथि आरो अनलायनाय बे थांखियावसो जोङो दिनैनि बे गेलेनाय बादायलायनायखौ जोङो मावफुंनाय जादों बा ओनसोलनि बोसोनगिरिफोरनि लानानै जोङो बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ मावफुंनाय जादों दिनै आङो गासैबो रायजो राजानिसिम बे बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलनि गेजेरजों आं जेसेबांखिनि बुंबाय इयुनाव जाहाथे रायजो राजानि बोसोन लानानै गेलेगिरि आरो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि बोसोनजों जोङो मोजाङैनो देरसिन सालायलांनो हागोन होननानै आङो मिजिंथिनानै जोबनायाव बयनिबो गासै रायजो राजानिसिम जोलुर गेलेनाय बादायलायनाय नायनानै मोजां मोनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक